nương mặt quay đồng phong chi đừng nè Hello everyone, welcome to my channel. Này जा फुंनि साहा लोंबाय बोराय बुरै ओमफ्राय बाजिबो दं आरोना ओमफ्राय दायो जोङो साहा लोंखांनानै जोङो आंनि बारियाव थांनो नागिरदों आरो थ' बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै आयु इयावनो खैथा गायनांगोन गया आयु मा खालामदों इसरालाय सानैदों बारे मिनिलायदों दां ओरैथिंनिया बारा माबायाखै न' मा दंफांनि ओं ना मिस्टां हा मिस्टां ना निमलाय निमसदांलै औ निमसो दा ओइ गया गेद्दासो आरो औ नो नायस्रायाखै इयो औ सिंगल दै सानसां इसान नङालै दादानो जानोसै औ ना इसानिफ्राय मिथिलां गाम्बारियाबा नोंसोर दै साननायाव बारिया जानोसै जागोन मेल्ला गय थैबाय दे आयौ गायजोबनांसिगोन ओं दां इथिं बिथिंखौ माबाबाय खोमा गय नै दानजोबनाय जाबाय मेल्ला माबा गय दाननांबाय ना हनै हरैबो दानस'नांबाय दंफां नैबेयावबो बैयावबो दाननायानो औ मेल्ला गायसननांगोन गैलालै बनफोराबो मेल्ला दङ नै गया माबायदि गोथाव जागोन ना मा जागोनलै थायहांबाय माथो मोजां मोनला खालामबाय बे बिमायाबो बेलाय थागोन दा बासथाबनानै जियान नायबावला गथ'आ खयथा दंफां गायखोलै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा थाइनाया होमबा सयदाल गायबाय नामाथाय सयदाल दां मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा ओइलाय ओइबो सातदाल नै आंहा गया इयो जि गिदिर जाबाय आरो गोजौनो गायनांसिगोन गायस्लायनांसिगोन न' दाबायदियाव गायादां दिनखय जागायोसो मार्चफोरथिं गायफैनांगोनदां नै साहा बागान दङ न' खाथियावनो हनै बेहा सिन्था जालायबाय नामा खर' खुरख'जोब्बाय मा सिन्था जाखो नों माथो गय दंफां उथिदोंनो इथिंखौ दान साफा खालामबाय न नै जोंहा लाइ बिगं न'नि लाइ गायदों माथो नै आबैया लाइ गायदों आबैया नै गोदोद जाजोब्बाय ओइ आबै हाबनो साइकेलसो खमलायानो खारैनोहाय मालाय नाब्लानि गय बागाना इसरानियाव दुब्लिथिंसो बिदि जाजोबदों ओइ नुखाबाय दां माथो नोंसोरालाय माखै नाय होमबालाय थाइजौ दंफां नै बोग्रिबो दं माथो बोग्रिया गिदिर जाबाय जायना बोग्रि लायनो सफारिया मोनजायोना मोनजाया फैनायानो जाया न' जाफैनायानो जाया सफारि बे इयो जाहानि बे दल'आव लामायाव थानाया बिदि थाइजौआ ओइयाव नोंसिनियाव नै गाजि माबाबोला खाजागोन लांजागोन र' मोजां गाजि बागान गोमोन खादो दायो जानो नांखागौ थाइनायालाय थायोलै आराय खाम संबाय आं ए नोंखौ नुबावाखै आङो मा मैगं
ओरैनिया गैला माथो खाजोब्बायदां माया ओइलाय माथो दङ हाननो दे कमलाखौ आसुरित न' बारियाव हायनाया ह इलायावबो दङ गोमोन मिया बाबाया खानो हायासैदां नै कमला खाबाय मैया फानबायबो ओरैबो दङ इनिखौ खानोदां बाजै इथिंनिखौ माबायालाय दान्दा दंदां कमला खानो हायो ओरैबो दङ थांलां नैहाय इसरा खावब्लाब्ला रायलायबाय थादों मा एक्टिं खालामसोदों माबा एक्टिं खालामसोदों ओइ बाजैया मायदि जुनानै लाखो ने नोंहा इदिनो जानोसै नोङो ओइ सर खुगिया बेसे मायदिबा गोखै मोनलायलायदोंदां आयु नोला आयु गवाखै जा थानसे गारसननो ओमफ्राय अमाजोंहाय जानोसै जोंहा मा जाखो खन गोलैबाय र' दा खनगोन दा अमाजों जानांगौलै जोंहा कमलायाबो इसिबां मोनबाय आलदाखौ नांगौ नोंनो आलदाखौ आबोन आया गलांबाय